खुलुमबाय गिबियावनो शेयार जाथोन इउट्यूब चेनेल बनायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोननो देखायनो सानदों जोंनि गामियाव मोसानो सोलोंदों बैसागुनि थाखाय जोंनि हालामनि बैसागुआव जागोन कम्पिटिशन। बे कम्पिटिशनाव जों गामिनि जानानै पार्टिसिपेट खालामगोन। बाहाय जों मोसानो सोलोंदों। स' जोंनि गामिनि सिख्ला उन्दै उन्दै देरफुनायफोर आरो सेंग्राफोर स' बाहाय खाम दामदों, सिफुं सुदों आरो मोसादों। स' दा जों ग्रुप मोसानायखौ सोलोंगासिनो, मा बायदिसिनाखौ सोलोंगोन देमसि मोसानाय। बिदिबा आं नोंथांमोननो बिनि सोमोन्दै दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आं थांनोसै क्लाबाव मोसानो सोलोंनायाव। गामिनि लामा बेनो जोंनि गामि क्लाब। बे नुनाया जाहैदों मन्दिर आरो नैबे एसे दामनायजों सोलोंग्रोदों। आं दा खाम दामगोन, सिफुंखौबो आंनो सुगोन। सिफुं दामग्राया फैथ'वाखै दाबो, बिसोर सोलोंगासिनो। बे सिगांनि रेकर्डिंजों सोलोंदों। गान खनग्रा जागोन खनफा नोंसोरबो, बिसोर गान खनग्राफोर। दा दामसै खामखौ। itu saya janda. 1, 2, 3, 4. Kam si puni senza zotani, kam si puni senza zotera. Baila huila ayo romja baza, बैसागु बोथोराव हायला हुइला आयो रंजा बाजा। जेनेबा music ओंखारनायनि जा रंजाबो हायला हुइला मिनिबो नांगौ। गानानो रंजानायनि जोंहा नायनानैसो मिनिस्लु सानखौ मोदोमखौ एसे मावबाय। आंनि मबाइल स्क्रिनाव मोसाखावरि बिथांमोननि सावगारिया नुजाबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोन, आंनि मबाइल स्क्रिनाव मोसाखावरि बिथांमोना नुजाबाय थासिगोन दिनैनिफ्राय। बेनो जाबाय बागुरुम्बा।
सिदा खालामा होमबा ओरै बारलावनानै ओरै खालामा होमबा डाइरेक्ट सिदा खालामनाङाब्रा आइजों सिदा खोमा ना 아침으로 가려고 말아. सिदा खालामाखैब्रा सिदा खालाम